যত টিপ্रा साथे टिप्रा जोंनो पहिलानो आनी चैनल लामसगो ते आनी चैनल नि भिडियो नायतंगनि बागै नंनो बेलाय बेलाय के हामबाय आफलो के आं ताबो नंनि बागै आरो कायसा भिडियो काताल तोय फैका अब अंखा जेटा मोबाइल नि स्क्रीन अफ खयै यूट्यूब नि भिडियो नि गान बायखि खानानाय एवं शुद्ध यूट्यूब नि भिडियो नो मोबाइल स्क्रीन अफ के गान खानानानै सिमिया रानिनि फेसबुक यूज खायते खायते व्हाट्सएप यूज खायते खायतेबो यूट्यूब नि भिडियो नो प्ले खे नायमानाय तो काजे अबहाय फेसबुक यूज खायते खायते व्हाट्सएप यूज खायते खायते एबा के मोबाइल स्क्रीन अफ के यूट्यूब नि भिडियो नो गान खानानै थाङो खानानानै थांगा इनके तामा तामा खायना नांनाय नक नायतंना आनी भिडियो नो सया गय के अबहाय के जों खायना थाङा के पयला जों कायसा एप्स नि दरकार के पयला जों ताबो कायसा एप्स आव थांनाय ओ एप्स संखा जेता नि प्ले स्टोर मानथगो अबन बाय जों ताबो प्ले स्टोर थांनो नांगोन ताबो प्ले स्टोर क्लिक खायका के ताबो प्ले स्टोर क्लिक खायका इनके नायदि प्ले स्टोर ता माके खुलुक जाखा के अबहाय जेता साकानि जे सुइजंनाय ए सुइजंनाय दिया जों इनो सुइना नांनाय जों फ्लोटिंग ट्यूब हि सुइना नांनाय फ्लोटिंग ट्यूब आने अलरेडी इनो सुइजक दंनायदि गां अबनो पुर क्लिक खायका फ्लोटिंग ट्यूब हि सार्च खामनो परे इनो नायदि कां मानो नुकजाखा तबे जतो एप्स गामिया आनि मतेंगे जेता साकानि जे नुकजामनि अबनो पुर जों क्लिक खायनाय नायदि इनो जे साका नुकजामनि मनो पुर क्लिक खायका के मेनू पर क्लिक खायका नायदि इ एप्स नि लिंक आने वीडियो डिस्क्रिप्शन रो दंनो आने वीडियो डिस्क्रिप्शन क्लिक खायबो नो इ एप्स नो डाउनलोड खायला मानाय बा माहायकेबो प्ले स्टोर फायबो नो डाउनलोड खायला मानाय के ताबं नायदि इ एप्स इनो आनि नता ओपन काखा ओपन कामनि कारण खाय अबसे जे इ एप्स नो आं अलरेडी डाउनलोड खायले पेजा अबन बागै इनो ओपन कागो नक जदि इ एप्स नो डाउनलोड खायजियाखो हिंके इन जागा दियो ओपन नि जागा इनस्टॉल कानाय तखन नो इनस्टॉल लगे डाउनलोड खाये कंप्लीट अमन परके मके ओपन कानाय के मके ओपन काहा हिंके फाइदिसिन ताबो ओपन रोलाय ने तामा तामा खेन नांनाय के ताबो ओपन रखा के नायदि मता कैसे YouTube हाय केनो खुलुक जाखा इमबो कैसे YouTube नि पार्ट नो हिंके सिं ताबो नायदि साकादि जे सुइजेनि तंमनि इनो कैसे सुइने जेमन आं ता नंनो कैसे गान प्ले खे फुनुंनाय जेमन ककबरक सं आं नंनो कैसे जेमन ककबरक गान प्ले खे फुनुंनाय ताक के ककबरक गान आं ताबो सार्च खाय दङ नायदि के इन साकादि जे नुजमनि पयलानि मुना आं ता नंनो प्ले खे फुनुंनाय ताबो वीडियो अलरेडी प्ले अंगनान बागै सार्च होइन दंगो किसा नेट स्लोनि बागै फायदे होइन दंखा गाय जखन प्ले अंखा के नंना आं फुनुंनाय मनो प्ले खाय देखाय दिनो फेसबुक यूज खाय फुनुंनाय व्हाट्सएप यूज खाय फुनुंनाय एवं निनि स्क्रीन अफ खायबो प्ले खाय फुनुंनाय नायदि ता वीडियो प्ले अंखा वीडियो नि वॉल्यूम नंना आं बारे रे खानाय फुल वॉल्यूम नायदि नकटा वीडियो नो गाम खे नाय लागदि मो तामा वीडियो तामा गान गाननो आं नंनो गान प्ले अंग तुंते नंनो फेसबुक एवं व्हाट्सएप यूज खे फुंनाय नायदि वीडियो माके प्ले इन दंखा के जों ताबो मनो इ वीडियो नो प्ले खायते देनो जों ताबो फेसबुक यूज खायमोना व्हाट्सएप यूज खायमोना इनके नायदि आं ताबो क्लिक खायका आं ता नंनो नायदि फेसबुक को थाङै फुनुंनाय नायदि फेसबुक आं एके क्लिक खायका फेसबुक को क्लिक खायका गाय नायदि मताबानि फेसबुक खुलुक जाखा नायदि माने फेसबुक खुलुक जाखा इनके माने ता फेसबुक खुलुक जाखा अथार आं ताबो फेसबुक यूज खायमोन गाय वीडियो नि प्ले खाय तंनो तंतै गाय वीडियो ना आं ताबो आर गिरा खायने खायमोन नो नायदि इन आखे तो रखाय गिरा अंखा अबनो पर आर रखाय आर आसे गिरा अंगो हंका बना आर तोरनान के अबनो पर क्लिक खायका एखे तोरो तमके फेसबुक नि काम से सिंके ताबो वीडियो नि प्ले खाय दिते नायदि तलो अबनो पर क्लिक खाय नायदि ता आं नंनो व्हाट्सएप दाय फुंनाय मजमन आने व्हाट्सएप नायदि माने व्हाट्सएप खुलुक जाखा आं ता व्हाट्सएप माहिके क्लिक खाय नायदि वीडियो तो प्ले दं ना आइफोना आइके व्हाट्सएप यूज खायमंका इन मेसेज खायने खायमंका चार खायने खायमंका तो काजे खूब गाम एप्स नि बिसिंगतेनो काजे अबके खायो के आं ताबो नंनो ताबो मोबाइल नि जेता स्क्रीन अफ खायबो खाना रनाय नायदि ताबो आं वीडियो नि पयला वीडियो नि वॉल्यूम बारे रनाय
ke tabonai ang mobile screen off khainai ang tabona bai son khainai nai di kaje mohai no YouTube ni video no mobile screen off ke gan khana go ba Facebook use khaite WhatsApp use khaite YouTube ni video no nayo ke nok tabuk sada ani video no bare ong jakha ba ani video nong bai helpful doi nong kham ani video jodi nong bai helpful oi dong kai ani video no kaisa like dodi eba ani channel kata long oi dong kai please kaisa ani channel no kaisa subscribe khadi jotono hambai।